गावनो रां बाहायनानै रायजो राजाफोरनो दोंसे लामाजों लोगोसे गंसे हासं कालभार्ट बानायनानै होदों समाज सिबियारि सरनजित बसुमतारिया। रायजो राजाफोरनि जेंनाखौ नुनानै जिरायनानै थानो हायाखै। गसाइगाव महकुमानि मुंदांखा फालांगिरि रुंसारि मार्जित बसुमतारिनि असे फंबाय अदेबानि जमदुवार ओनसोलनि समाज सिबियारि एबा आथिखालनि जमदुवार ब्लक इउपिपिएल दलनि लेङाइ आफादगिरि सरनजित बसुमतारि बिथाङा गुबुन गुबुन समाव रायजो राजाफोरनि जेंनाखौ सुस्रांनानै होनो थाखाय बायदि रोखोमनि खामानिफोरखौ मावनानै होबोनाय बायदिनो बे खेबाव रायजो राजाफोरनि खावलायनाय बायदियै उपेन्द्रपुर आदिवासी गामियाव दोंसे लामा खोनानै होनायजों लोगोसे गंसे हासं कालभार्ट बानायनानै होयो सरनजित बसुमतारिया। रायजो राजाफोरा फोरमायनाय बादिब्ला बे दोंसे लामाया गोबाव बोसोरनिफ्रायनो गाज्रि जानानै दङमोन। बे लामाया गाज्रि जानायनि जाहोनाव उपेन्द्रपुर ओनसोलनि गोबां रायजो राजाफ्रा हान्थामेला खालामनायाव जेंनायाव गोग्लैनो गोनां जादोंमोन। दिनै सरनजित बसुमतारिया बे लामा आरो कालभार्टखौ गावनो रां गारनानै बानायनानै होनायखौ लानानै गोजोननाय फोरमायदों उपेन्द्रपुर गामिनि रायजो राजाफ्रा आरो बिथांनि बेबायदि जेब्लायबो रायजो राजाफोरनि मोजांनि थाखाय खामानि मावनायखौ नुनानै जमदुवार ओनसोलनि गोबां रायजो राजाफ्रा बिथांनि सायाव मोजां मोननाया बांबोदों। नमस्कार, मोर नाम श्री आर्तेमास मुर्मू, गाँव उपेन्द्रपुर। आज 25 तारिख 6 माह 2025 जोआ माहत आमी चिरंजीत सारक अनुरोध करिसिलो जे এই उपेन्द्रपुर गाँवत थका एटा हुरु रास्ता और कालभार्ट इयाते बहु दिनर पुरा बहु सरकार पार हो गल। बीपीएफ सरकार 17 बছर शासन चलाले किन्तु आजिलैके इयाते एटाओ कालभार्ट दिया नाई, एटाओ किबा रास्ता दिया नाई। हे गतिके आमी सारक बारंबार अनुरोध करिसिलो जाते এই रास्ताखन बनाई दिए। इयाते बहु मानुह आछे, स्कुल लक लरा छाली आछे, स्कुल अहा जोहा करिबर कारणे बिहेक असुविधार कारणे আজি सारे शुनिसे। সেই कारणे आमी राज्यर फालर परा अहेक अहेक धन्यवाद जनाइछो आरो लगते आगंत बीटीसी इलेक्शनत आमी सारक जिकाई दिम आरो जिकाई दियार पिছত जिखिनि आधरुआ कामবোৰ আছে যাতে সেইবিলাক ভালকৈ কৰিব পাৰে এইটো আশা ৰাখি আমাৰ গাঁৱৰ পৰা অহেক অহেক ধন্যবাদ জনাইছো। মান কোন গাঁৱৰ মানুহ আপডাউন কৰি ৰাস্তা ইয়াতে প্ৰায় 24খন ঘৰ আছে। সেইফালে 24খন ঘৰৰ মানুহ এইফালে অহা যোৱা কৰে আৰু লগতে এই ৰাস্তা দি বজাৰত অহা যোৱা কৰে। ব্লেক ৰাস্তাটো সেইফালে সুইচ গেট আছে, বহু দূৰ হয়। ইয়াতে নদীত পাৰ হয় যায় এইফালে আহিব লগা হয়। হেতুৰ কাৰণে মানে কিমান বছৰ পৰা এনেকা হৈ আছে? মোটামুটি এইটো 75 বছৰ হৈ গল বনোৱা নাই। কিন্তু দুৰ্ভাগ্য কথা এতিয়া যোৱা মাহত বহিলো ছাৰৰ লগত যে আমাৰ গাঁৱত আহি আমি দুখ বেদনা প্ৰকাশ কৰিলো যে ছাৰক এনেকুৱা এনেকুৱা আমাৰ ৰাস্তাখিনি বনাই দিয়ক, ইয়াতে কালভাৰ্ট ভাঙা চিঙা হলেও বা কৰবা যদি ভাল যদি পায় আনি দিয়ক আৰু বনাই দিয়ক। আমি এইটো অনুৰোধ কৰিছিলো, আজি শুনিছে বনাই দিছে ছাৰে। কোনে বনাই দিছে? চিৰঞ্জিত ছাৰে, সোশ্যাল ওয়ার্কার।